Terima kasih Wisnu Nagari. Dan program siapanya boleh mana? Tidak sahabat. खुलुमबाय रायजोफोर गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयखौबो बराय हरबाय बिराद गोबाव जाबायमोन ब्लग बानायिया दिनैनिफ्राय सानफ्रामबो ब्लग होनो सानदों दायो आङो दङ गामिनि गोथार बाथौ सिबिसालियाव फिरफिला बिर होनो रेडि जाबाय आरोना दायो फिरफिला बिरसिगोन जोंनि बाथौनि गोथार फिरफिलाखौ दायो बिरसिगोन दायो बिथिंजाय गोथैसि बावनो नागिरदों ओमफ्राय रायजोफोर नैबेयाव दा गोथैसि बावखांनायनि उनावनो जोंना आर'जआ जासिगोन आरोना नैबेयावनो बेनो जाहैबाय जोंनि गोथार बाथौ सिबिसालि नैबेनो जोंनि गोथार बाथौ सिबिसालिनि गोथारि आफाया बेनो दा जगारखौ खालामजोबखांबाय दा बिथिंजाय गोथैसि बावखांब्लानो आर'जआ खननो हासिगोन आरोना नैबेयावनो आर'जआ जागोन
रायजोफोर जोंना दायो आर'ज खन्नाया जोब्बाय सारा खुलुमगासिनो दं दायो गिदिरफोरखौ खुलुमगासिनो दं आरोना सनमान लागासिनो दङ मान लागासिनो दङ रायजोफोर नै जोंहा दायो गामिनि आयंमोना रंजाबाय आरोना एसे मन्दिरावनो मोसाबाय रायजोफोर होमबा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि जोंनि गोथार बाथौ सिबिसालियाव आर'ज लानाय हाबाफारिया बेयावनो जोब्बाय बेनो जोंना गोथार बाथौ थानसालिया होमबा ब्लगाबो बेखिनियानो एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि